बेलाव थांनो हागौ ना आयु गोथौ नङा नङाथाय मिथिया ना नै बारा गोथौ नङा पुरा सोबफानो ओरैबो दै गोजा लोमाखै नामालाय बिसोरनावलाय जानजिसे जाना दं दा बेलावा फैबायानो बै जानजिसे दा दायोना बेनिफ्राय बे गामियाव बेफोरबायदि दै लोमजाथारनाया खै गरसो दङ नोंसोर गामियाव बिदि जेनेबा दैनि गेजेराव थानाया ओरै न'नै दं न'थाम दं जोंहाजों न'ब्रै एखेबारे दैयावनो थाथारनाय आरो बेफोरबायदि जोंनाव हाय दैया ओइ हाग्रा गोथां नुनाया गासिबो सेस गायजोब्बायमोन सानसेनो हेल' लोगोफोर नै आङो मोनसे जायगायाव फैदोंमोन बे जाहैबाय कलबारि माने बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन आरो नै आं गारिखौ माने फिदिंखाना दोनबाय आरो मानि थाखाय माने गारिखौ बेयाव गालांनांगौ होनना बुंबा एसे खोन्थालांबाय थानोसै आङो फैदोंमोन जोंहा जेनेबा बिहाव दं आरो बे बिहावनि न'आव आं फैदोंमोन बिराद गोबाव जाबायमोन फैयैया बेयाव फैनायाव आङो जाहैबाय माने बे लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन लामाजों थांलाय फैलाय खालामबाबो माने मा जाहैबाय ओरैजाय लामाया जे ओरैजाय जना दं बेखौ मिथिया आरो ओंखायनो आं गारिखौ बेयाव दोननानै गारिखौ फिदिंखाना दोनबाय आरो ओमफ्राय एसे खोन्थालांसै नै बे लामाया जाहैबाय एकदम ओरै थांनानै बिजिन्थिपुर मोनहैगोन आरो हन्थापारा बिजिन्थिपुर मोनहैजोबगोन आं नै गारिखौ बेयाव दोनबाय नुदोंना नै गारिखौ बेयाव दोनबाय आं फिदिंखाना दोनबाय बे लामाजोंनो माने सम सम थांलाय फैलाय खालामबाय थायोमोन आङो नै दाना नै लामानि अबस्थाखौ नायदो आंनि गोलैगोन वाव ओमफ्राय बेयाव दाना दालांखौ हेबनो नागिरबाय बायदि मोनदां नै दालांनि अबस्था ओरैजाय थाबाय एल पि स्कुल दंमोन नै आं दाखालि मोनसे भिडिअ बानायदोंमोन ना बे भिडिअआव नुदों जानांगौ नैबे एल पि स्कुलाबो माने लोमजोबना दंमोन ओमफ्राय दायो नुबायना नै वाव गैलालै माथो बायजोब्बायना नों थाबायनो हागोन ना गोलैबासो दालाङानो गोदोलांबाय बाला दालां माने खालबारानो गोदोलांबाय सेस नोंसो थांगोन हा ओइ राजा नों बेजोंसो फैयो बेजों फैया बेजों नों बेजों हाया नामा फैनो हा माथो मानसिया रायलायबा थौदो नों हागोन ना थाबायनो आं हमगोन थ' नै जों सानै थाबायलांसै उफाय गैया आसथे गोलैगोनलै नै ह थौ ओरै गाब्रा सिङाव नै इदि गुवारला इदि गुवार गा इदि गुवार आथिंखौ इदि ओरैजाय नै फादैखौ इदि गा इदि रोङाथ' थाबायफेरनोमोन माबा हाबगोन इदि गायाबा नै मायदि दालाङा थाबायनांगौ सोर मिथिगौब्रा बेजों बिदि गागोन नालाय नै आसथे ओइ राजु दिनैसो सिरि मोनदों साला रायबायसो जालांखो माबायदि हांबा देग्लै बिसोरो मा जाहैबाय बेयाव माने दाख्लैनो बायदों जाहैबाय आरो आंबो मिथियामोन ओमफ्राय जोंना आदाया बुंहैबाय दिनैसो सिरि मोनदों नामा होननानै उफाय गैया मानसिया समनि बेलायावहाय खारफानांगौ जाहैयो दायो माने जोङो ससे गोजान थाबायनांसिगोन आरो बे लामाखौ एसे खोन्थालांबाय थानोसै दाख्लै आं जेला फैदोंमोन ना बेयावहाय जाहैबाय ओरैजाय माने सोब गासिबो दै जाजोबदोंमोन आरो ओरैजाय नै खुरख'लाजोबदों बिदि खुरख'नाय हिसाबैथ' ना वा दैया माने गोग्गोम जाखादों आरो ना दाख्लै आं इयावहाय माने भिडिअ खोन्थालांबाय ओरै फुल जाजोबदों माने दैया नुदोंना ओरैजाय नै गालांला जोब्बाय बिराद गोजान थाबायनांसिगोन दा उफाय गैया मा खालामबावनो थांग्रोनोसै माबायदि जायगाफोरखौ एसे खोन्थालांसै आङो जाहैबाय मा होनदोंमोनलाय कलबारि गामिनि लामाया बे थांसिगोन डाइरेक्ट एकदम ओरै थांगोन बियो मा होनो बिजिन्थिपुर जाना थांगोन फार्स्टआव मोनगोन हन्थापारा लामाखौथ' बिदि जदों होननानै मिथियामोन थेवबाबो फैबाय आरो बैयावबो मोनसे खालभार दंबाय बेखौबो जदों होनना बुंदों आरो थांग्रोनायसै जायखिजाया जदना जवाखै नङा होमबा ओरैजाय माइ जांख्रा ना मालै बिस्रालाय होथारमानि ना माइ गायदों ना नों माइ गायनो रोंना रोङाब्रा रोंना रोङालै नों माइ गायनो जायनाव फैदों जोङो हनै मानसिफ्रानो फैबायसो दा मा जानांगौ जाखो जोंखौ फैदों होननासो खारखुमाखो ना माखोथाय बेखौनो मिथिला आंनि ओइ नै आगैया नायदो नै बेनोमोन जोंना बैनाया जों बिसोरनाव फैदोंमोन आरो दा मानसिया जोंखौ फैगोन होननासो खारखुमाखो ना माखो मिथिला दा अबाव थांनायदों नोङो बेयावलाय
थाबाय जागोन जायगायावलाय मा फन हरलायनांगौ नामा बबेहाय माबा बदल बोरै मा नाम नोंना खोन्थालाय बिसिता बिसिता नोंना थौ जोंना थांनोथ' मेथाइ होबाय आगैनो होबायना फन हरनाङा फन हरलायनांगौ नामा टक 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 बोलै होदोब्रा होखाबाय जिलाखाबाय सोरनाव थांनो मानसि थांदो जों जायखिया लामाखौ खोन्थालांसै चलो दा बेसिगोन नुदोंना नै खुरलाला जोब्बाय हे राम बेबायदि जुदि बे लामाखौ जुदि बारखोदोंबाथ' खम गिदिर दै जादोंमोन बियो नैबे थाबायनो हागोन हायालै नोंखौ बानांगोनसो हा साफा नै सेसलाय सयथिनोबो डाइरेक्ट माने खालबारानो गोदोखाबाय बायखादों माने नै ओजों बिल बायदि जाबाय नै बिलो बायदि गैला जाखो ना सेस दाबो नै ओरै बोहैगासिनो दंफैबाय आं नोंखौ बानांसिगोनसो दायोथ' बेयावथ' जों बोरै थांगोन दा सासे केमेरामेन मोननांगौमोन सासे केमेरामेन लाफानांगौमोन जों बोरै थांनो दायो बोरै थांगोन दा फै दायो आं नैबेखौहाय मा होनदों मारै खोन्थानांगोन नङा होमबा नै आंनि उनाव आरो दाथ' जोंनाथ' आंनियाथ' बेयाव थाबायनो हाला नालाय आङो बेयाव आरो रानिखौ बानांसिगोन मानो होनबा आंनाव केमेरामेन हमग्राबोथ' गैला केमेरा हमग्राबोथ' मानसि गैला नालाय ओंखायनो आं रानिखौ बानाय समावथ' आं केमेराखौथ' लानो हाला ओंखायनो आङो ओइथिंनिफ्राय बारनानैसो लांफनोसै आरो नङा होमबा नै ओरैजाय थांगोरसै जों दायो बा गिलु बालुलाय सयथिनोबो बेबा बेसे गोथौ बेयावबा होद थांगोन हायाब्रा गोलैगोन नामाब्रा हा नों गियाखै नामा दिनै बारबाय जोङो आंनियाव बाजारजों आंजों बाम जाबायना नुनानै मायदि मोनखो रायजोफ्रा दालांनि कन्डिसन माने बेबायदि आं दालाङाव थाबायनो मोनैया माने मोनाखैमोन आरोना दिनै एकदम बिराद माने थाबायनानै बोरैबा मोनबाय गोसोखौहाय नैबे जाबाय रायजोनि बाथौ मन्दिर एबार जों दाना थांसै बेयावमोन उनाव नै न'आ मोनफैबाय आरो हमना लादो आयौ माथो दै गोजाथार नामालै आफामोनावलाय बिराद गोबाव जाबायमोनलै फैया आब'मोनाव फैया गोबावथार जाबायमोनलै माथो दै गोजा जाजोब्बाय एसे खोन्थालांसै थ' मा होनदोंमोन नोङो दैबाना जादों होननानै सोरबाफ्रा नुनानै निस्सय बोरैबा मोननो हागौ बेबायदि आं औवानि दालांखौ मानफेरनो मोनाखैमोन खिन्थु आं दिनैहाय माननानै माने गोसोखौ एसे बोरैबा मोन्दों माने गिनाय बायदि मोन्दों आरो खिन्थु दैयाबा बेसे गोथौ बेखौथ' मिथियामोन थेवबाबो मानबाय आरो अ थांनो मामाय बेयावनो दालां बानायनाय नोंसिनाबो लोमदों नामा दैया न'आव अ नोंसिना जे लामाया होथेनाय दै ना आदसा बारहांनाय जादों ना नै जों दायो थांसै आरो बिस्रानाव बे लामाजोंनो आं माने थांलाय फैलाय खालामोमोन ओमफ्राय दाख्लै आङो मानिबा थाखाय फैयाखै ओमफ्राय जोङो दायो फैबाय नै बिस्रा माने अमा खानाय जायगा गैया नालाय अमाखौ माने लामायावनो खाबाय नै हा गोथौमानि सौदो नों थाबायनो हागोन हाया नै हनै गोलैखानोसै माथो मानसियालाय आइया बोरै थांगोनलै आंनि सेन्देल खुनांसिगोन थौ इयाव थौ इयावनो दोनदो दोनखादो इयावनो खुदो नोंथ' थाबायनो हागोन जानो जोङो नै सेन्देलखौ इयावनो दोनबाय न'आ ओमफ्राय बै नै ओमफ्राय ओरैजाय गासिबो दै गोजा नुदोंना बोरै दङ बेखौथ' मिथिला दाख्लैथ' आं खोनानायाव एसे दै लोमदों होनना बुंदोंमोन ओंखायनो दायो दिनै दै राननासो फैबाय आं मानो होनबा सानस्रिनोबो रोङा नालाय चलो थाबायनो हागोन ना नोङो गोलैगोन आख' थौ ओरैबो दै नै ओरैनिफ्रायबो फैदों दैया नै नुदोंना बोरैनिफ्रायबो दै ओरैनोबो दै बोरै जागोनलै थौ थाबाय हागोन हाया थाबायनो बामनांसिगोनसोलाय नामा बामनाय गैला थौ हा आंनो गाना दै हाब्रु नांबाय नै उफाय गैया दा जायगाखौ नायनो फैबाय जोङो बेबायदि थांनांगौ बिराद जारला दालाङाव थाबायबावनोसै ओइनो दै दंना इयाव ओइनै थाबायनो हाला नोङो नुदोंना ओरैबो दै एसे बे दालाङाव थानानै खोन्थानो र' हायालै सेस नाथाय गोथौथारनि दैया बेलावबो थानो हागौलै दालां थाबायसै नुदोंना दैयानो दै हाबाब बोरै जानांगौ जाखो गिया नामालै हरावबो थागोनलै बिसोरलाय लोमजाथारदों खोमालै
बेबा बेसे गोथौ हो हागोन हाया थाबायनो नै गोथौथार खोमा र' थांथ'ना मानसि गैया ना मानसिया आयै हा बेसे गोथौ जानसि जागोन नामा लंपेन्ट गानाखैलै हाफ पेन्टसो गानदोंमोन नों बेखौ बोरै थांगोन दा बेलाव दं नामा नों थांगोन थांला थु एबार जोङो नै एखेबारे दैनि गेजेराव दं र' आं थांथ'ना र' खोन्थानां बेनो जाहैबाय आङो दायो मोनफैबाय आरो आङो फैदोंमोन नालाय दहायनो खोन्थाखाबाय आङो बिहाव आरो बिखुनजोनि न'आव फैदोंमोन आङो दायो दाख्लैनिफ्राय फैनो सानदोंमोन ओमफ्राय मा जाहैबाय माने टाइमनि बेलायाव आं फैनो हायासै दिनै फैनानै नुफैबाय माने दाख्लैफोर फैनायबा माने गोसोआव गिनाय बायदि मोनगौमोन आरो माने नोंसोरबो जुदि नायदोंबा निस्सय गिनाय मोनगौमोन नै ओरैबो सारिउफाले दै माने ओरैबो दै ओमफ्राय दा आं गेजेराव दङ ओमफ्राय बिसोरनि न'खौ एसे खोन्थागोनसै आं नुगोन ना ओरैबो दै ओरैथ' जेनेबा दंफां बारि बायदिसिना थानायखाय आं दैखौ नुवाखै जानांगौ ओमफ्राय नै दा बिसिना ओरैजाय फैदोंमोन ना दानि फैनायाव एसे खोन्थाबोखाबाय आं सोब दै गोजा ओमफ्राय दायो ओरैजाय थांबावसै बेजों मोनै न'सिम मोनहैनो दैखौ बारनांगौ जाहैबाय एसे थांग्रोनोसै आरो ओमफ्राय एसे रायलायनोसै आङो औ फैदो दाथ' आंनियाथ' थाबायनो हाला नालाय आंनिखौ बामनांसिगोनलाय गिदों नामा नों गिदों दैखौ गियाखै दे फैदोलाय नैदि बामनांसिगोनलाय उफाय गैया दा नों फैफानाय बिराद डिस्टार्ब जाबायलै नै नावबो गैयानो लाजियाखै नैदि बाम जाबाय थानानै लाजिदों बिदिसो थांनांसिगोन दानिया उफाय गैया सेकेन्ड दैया बेलावथ' दंना गैया बेखौ मिथिला दे बेलाव थानोबो हागौना आयौ गोथौ नङा नङाथाय मिथियाना नै बारा गोथौ नङा बेलाव थाबासो हराव लोमजोबदोंमोननो होद मानलाय आं गालाला जोबखोब्रा सोबफानो ओरैबो दै गोजा लोमाखै नामालाय बिसोरनावलाय सोंदो दे नों आबैनाव दै लोमदों लोमाखै दै नायनो फैबायना जोंना ओरैबो दै न'खौ एबार खोन्थासै आं एकदम माने सागर गेजेरावसो ना न'आ नै ओंखामसो जादों खोमा बिस्रा ओरैसो दैखौ नायनि नुखाय आयौ न'सफ्राव लोमदोंमोन नामालै नों थाथ' दे दै ओमफ्राय नै माबाखौबो थोरसि सुग्राखौबो माबायदि बानायना लादों इयाव गाखोनायसै आं थोरसि सुग्रायाव गोजौ नों गाखोनायाव गोलैगोन बे फैनांला गोलैगोन नों फैनांलालै नों मानो उखुरालै नै दा आं फैबाय बेबो एसे डेमेज जाबाय दै बेखौथ' माने दाख्लै आन्दासाव नायनायाव नै दैनि सिनानो दाबो दं माने लोमहांनो एसेल'सो थादों बायदि मोनदां आन्दासाव दैनि सिनानो दाबो दङ माने ओरैबो दै माने बिसिना न'आनो जाहैबाय दैनि गेजेराव माने सागर गेजेरावसो होनांसिगोन आरो दाना एसे थौदो खोन्थाबाय आं नोंथांमोननो नै जुदि दाख्लैफोर आं जुदि फैनायमोनब्ला दैज्लाङाव जुदि फैनायमोनब्ला खिन्थु आं बै लामाखौनो बारनो हानाय नङामोन मानो होनना बुङोब्ला बे दालांखौ लोमजोबदों आन्दासाव दालां लोमनायनि सिन दं आरो न'आव हाबदोंना हाबाखै बेखौथ' मिथिला दाहाय एसे सोंस्ल'नायनोसै आङो अब्लासो मिथिसिगोन नङा होमबा न'आव हाबदोंना हाबाखै न'नि मानसिफोरजों सोंबासो मिथिसिगोन बे जोंहा आइमोनाव आफामोनाव मा ओंखाम जादोंथाय ओंख्रि जादों बेखौसो खोन्थायनो र' आं ओंखाम ओंख्रि जागासिनो बिसोरो दहायथ' फिसाला आरो बिखुनजोआ बिहामजोआ थांबायानो मा बिगुमैनाव माने खोथिया फुनोनो लेंहरदों जाहैबाय खाथियावनो आरो ओइ माब्रा मा नों मोनहैबायानो ओंखाम जादों ना माखो माजों जादों बिस्रा दैनि मानसिफ्रा माजों ओंखाम जायो नायनि जाखांबाय नामा आफाया माथो बाला गोजा अबेनि बाला मोनखो दैनिफ्राय लाबोदों जाखांबाय जाखांबाय होनबा गोगोम जाथार माथो नाबो दंलायो नाखौ खोन्थालाय आरो अब्लाव सिबुदों नै ओरैबायदि दैमालै सयथिनो मा एबार लोमदों नामा न'आवथ' हाबाखै बै हाबदों बै बेलाय अबेनिथो बाला मोनजोबखो दैनिफ्राय लाबोदों मेचिनजों बै न'आव हाबजोबदों जेसेबां गिसि एसेबां गोथौ एसे खोन्थानो र' बेसेबां गोथौ जादों सिनानै दं नै दाबो नै बाब बिसिम हाबबाथ' माथो जिबौ थिबौ हाबजोबगोनलै
नङाब्रा दैजों फैबा नै नुदोंना नै सिना न'नि बिनिफ्राय नै एकदम बे न'नि माबानिफ्राय नायबाथ' 2 फुट जागोन 2 फुट 2.5 फुट न' सिंखौ नायला गिलु बालु जादोंलै होमबाथ' माथो बेफोरावनो जानजिसे जागोन माथो जानजिसेथ' आरो दा आंनो जानजिसे बारदों होमबाथ' बैफोरावथ' गोदनासो जाहैगोन माथो लामा सामा गैथारला बोरै थांगोन दा साइकेल बोरै लांगोन ओमफ्राय साइकेला हजों थाबोजोबखायो बेयावसो गारबोयो एसे नै न'आबो मोजां कमप्लिट जाथ'वाखै दा आरो दैलाङाव बोरै जाय नों माल लाबोनो मालबो लाबोनो हालाना बेसेराफ्रा हाब हनै दुब्लिया बिदि जुदि माइ गायनो मोनाबा माखौ जागोनलै दै गिदिर देरबा हाब दै गिदिर जालायबाय गायखानांला बे दैयाथ' दाबो जेबो जाथ'वाखै बारु दैनि सिजोन दंबायसो नालाय गिदिरसिन जादों गिदिरसिन माने गिदिरसिन नङा बै थाराजाना ओरै नारथेनानै दोनफैबाय नालाय बे ओरै थाबाय आरो बेयाव बुबाय नालाय ना बेफोरो मैयासिन आरो जेनेबा बेयाव राननो सानबेसेसो जोंसो राननाय बियो दैया दिनैसिम बुधबारनिफ्राय हमना लादों बुधबारनिफ्राय दिनै सुनिबार जाबाय बुधबार बिस्थिबार शुक्रबार सुनिबार जेनेबा हमना लादो सानब्रैसिमाव दैयावनो थाबाय थाबायना मैया माबा फैदोंमोन मा होनो रनज फैगौ मा होनलांखोलै मा होनखो मिथियाना सानब्रैसिम बिदि थानांगौ बे दलंखौ मोननैखौबो आरो बे दलंखौ बानायबा बोरै थांलाय फैलाय खालामगोन दे मानसिफ्रा खस्थ' जागोन ना दा औवासो बानायगोन बे दै नुनायाव माने गासिबो माइ गायखाजोब्बायमोन होनना बुंदों माने बे माइ गायखांनायजों दै देरनायजों होनबाथ' बे माइआ जाला आरो नाफोरखौथ' मोनो खोमा एभेलेबेल लाङिफोर साबा लाङि साबाथ' मोनगौमोन खोमा ओमफ्राय लाङिखौनो साजायाबा दैया गिदिरथार बेफोरावनो जानजिसे जाना दं दा इयावहाय बेलावफोरबो थाङो खोमा बेलावा फैबायानो बेयाव हाबजालालै बै जानजिसे दा दायोना बेनिफ्राय बे गामियाव बेफोरबायदि दै लोमजाथारनाया खै गरसो दङ नोंसोर गामियाव बिदि जेनेबा दैनि गेजेराव थानाया ओरै न'नै दं न'थाम दं जोंहाजों न'ब्रै एखेबारे दैयावनो थाथारनाय आरो बेफोरबायदि जोंनाव हाइस दैया ओइ हाग्रा गोथां नुनाया गासिबो सेस गायजोब्बायमोन सानसेनो सेस गैला आफा उनाव माने बेफोरबायदि दै लोमबाय थानाया खै बोसोरसो जाखो आवगायनिफ्राय 12 बोसोरसो ना बे माने एक्सुवेलि बे माबेनि दैया बेफोरबायदि खालामफैयो मा दैया थाराजान सिलं मोननै दै आरो थाराजाना सिलंनिखौ नारसिबाय नालाय ओरै दुख्रांबाय औ आदसा ओमफ्राय थाराजाना बिदिनो गोजौ जाबायना बोखरनो हाला ओमफ्रायथ' ओरैनोथ' बेफोरबायदि लामा सामा बायलायनायाथ' जाफेराखै खोमा ना लामा सामा बै बोसोरखालि जाजोबदों गोदो खेबफिनबाय दाबादों जेराव बेफोरबायदि दालां सालांथ' बायलायाखैमोन एबारानो बांसिन गाज्रि जाबाय आरो ना थांलाय फैलायथ' बिराद माबा जाबाय खस्थ' जासिन दैयानो जुदि सानथाम सानब्रैसिम गाहाम थायोबा थांलाय फैलाय खम जारला बेना कन्डिसना गाज्रिसिन जाबाय ओरैनो जेनेबा बेफोरबायदि गाज्रिसिन जाथारनाया खै बोसोर जाखो नै देग्लाय फ्राय गाज्रि देग्लाय थांनाय बोसोरफोराव आवगाय जादोंमोन बोसोरनैसो उनाव ओमफ्राय बै थारखाना बथलनानै मोजाङानो जाफिनदोंमोन सेमोनबो मोजांमोन ओमफ्राय माइखौ मोनदोंमोन आं देग्लाय सोमजिफिनबाय आरो एबार खिन्थु माइ मोनगोनखौ आसा दंना गैया आसा गैया ना जारलालै मा मावना जाबावगोन ओमफ्राय ओरैनो बेफोरबायदि दै लोमथारनाया न'खरबेसे जायो नोंसोर गामियाव किसुमाना खारबाय नैबेहाय न'खरसे दंमोन खारबाय मालाय थाखा दं नालाय न'से न'नै न'थाम न'ब्रै ओमफ्राय नेपाल न'बा ओमफ्राय न'बा बर'आ 6 घरा एकदम बे हाइस्ट जोंनि बेखिनिया जाजोबो मालाबाफोर माने बेफोरबायदि दैनि माबाखौ नुबा अबावबाफोर थांनो गोसो जायोना जायगाखौ गारनानै जामालाय बहा थाङो किसुमाना थाखा गोनांफ्रा मालाय फ्राय लोरिजोब्बायानो नोंस्राबो लिरनायनि माबा दं नामा थांनायनि गैलालै बोरायनायखाय बाबाय आं थांनो जेरावबो थांला होमबा बेयावनो थाथारसै होमबा दैखौ गिथारलाना
उपायथ' गैया अब्लाबो बिहावजोंबाबो एसे कुइसन माबा सोंनाय फिननाय लाबाय आरो बेनो जाहैबाय आं दहाय नोंथांमोननो खोन्थानाया आङो बिहावनाव फैगासिनो होननाया नोंथांमोना किसुमाना साननो हागौ आरो बोरैजाय बिहाव जायो होनना बुंबा बे जाहैबाय जा बिहावा आंनि जेनेबा आंनि हिन्जावनि बिमानि बिनानाव आरो बिनानावनिसो नङा होमबा बिनानावसो नालाय ओंखायनो माने जोङो जेनेबा बिसोर बिब' बिनानावमोन नालाय ओंखायनो जेनेबा आंनि हिन्जावनि बिमाजों बिब' बिनानाव ओंखायनो बिहावसो जायो आरो नोंथांमोना माने बेखौनो किसुमाना बोरै बोरै बिहाव आरो नोंना मोननै मोनथाम सानै साथाम थालायो नामा होननानै किसुमाना सोंहरनो हागौ बिथांमोना माने खलबारि होननाय जायगायाव दं आरो बिथांमोना माने गाज्रि जानाया बेफोरबायदि दै जानाया बारा गोबाव जायाखै होनदों बारा गोबाव नङा माने गोबावानो जाबाय 10-12 बोसोरसो जाबाय होनना बुंदों मोनसे समाव माने बेफोरबायदि दै सैनि खुनु बेफोरबायदि जायामोन होनना बुंदों ओमफ्राय दाथ' आरो थांनाय बोसोराव इसेबां गाज्रि जायाखैमोन देग्लाय बोसोराव माने बांसिन गाज्रिसिन जादों होनना बुंदों आरो दहाय माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननो खोन्थाबाय फैनायावबो लामानि माखासे थासारि जिथुनाखि थांफै लामा बे जाय लामाजों आं थांलाय फैलाय खालामोमोन बे लामायानो दिनै गैला माने आङो मैया बे लामाजोंनो फैनो नागिरदोंमोन खिन्थु आंबो मिथियामोन दालां बायदों होननानै ओमफ्राय दिनै हराव दिनै हराव फन खालामब्लासो आंखौ बुंहरबाय जेनेबा बैनाया माथो गुमायालाय फैथाराब्रा एकदम माने दै लोमजोबथारबाय लामा सामायाबो बायजोब्बाय खेबसेबो नायफैथारला नामा होननानै आंबो माने समनि बेलायाव फैनो हायासै दिनै माने सेकेन्ड सेटारडे हिसाबै सम मोननाय हिसाबै आं फैनानै नुफैमारबाय जिथुनाखि लामानि अबस्था माने लामाखौथ' दहाय एसे खोन्थाखाबाय आङो जाय जायगायाव आं गारि दोनदों गारिखौ माने फिदिंनानै दोनखाबाय आरो जाहाथे दाहाय थांनानै जास्ट थांनांसिगौल' ओमफ्राय बेयाव माने मोननै खालबार दङ मोननै खालबाराबो ओरैबायदि गाज्रियाव बायबाय दालांखौथ' माननायखौथ' दहाय खोन्थाखाबाय बेबायदि दालां औवानि थनै बा थथाम बेफोरबायदि होनायाव आं माननाय रेकर्ड गैयामोन खिन्थु दिनै फार्स्ट टाइम गिलु बालुबाबो माने माननानै फैबाय आरो माने दैया एसे फिसाखायसो जुदि दैया गिदिरमोनब्ला खिन्थु आं थाबायामोन ठीक आसे लोगोफोर आङो मोनफैबाय बेनो आं जायनाव फैदोंमोन न'नि थासारिनि अबस्थाफोरखौथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ जोंनि जायगायाव बे जाहैबाय धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग एरियानि सिङाव थानाय खलबारि होननाय गामियाव आरो बियो दाख्लैबो नोंथांमोननो बे खलबारि गामिनि आं ओरैजाय लामाजों थांबाय थानायाव मोनसे भिडिअ खोन्थालांदोंमोन माने बै समावबो दैया ओरैबायदि गिदिरमोन थेवबाबो लामा थामा बायलायनाय जायाखैमोन आरो खिन्थु दाख्लैनि जिथुनाखि दैबाना बे माने ओरैबायदि खहा खालामलांबाय मानसिफोरखौहाय सोरनिबा माइ गायनाय खेथिखौनो साफा दंस' खालामलांबाय जेरै आरो नैबे आफामोननियानो जास्ट माने गायखांदोंल'मोन होनदों नामा आफामोना गायखांनाय लोगो लोगोनो दैयानो फैनानै साफा दासिम आरो माने दै सिङावनो दङ निस्सय माने बे माइया थानाय नंला बायदि होनबाय आरो आफाया दानि जुदि गायनानै सप्ताफा मास मोनफा गाहाम जाबाथ' एसे चान्स दंमोन खोमा थानायनि थायाना थाखाया आरो दिनैसिम सानब्रै जाबाय माबानिफ्रायनो बुधबारनिफ्राय दिनै आरो सुनिबार सानब्रैयानो जाबाय हमना लादो सानब्रैसिम जेठ मासाव ओमफ्राय बेयो जुदि दिनैसिमबो जुदि थिल माने माइ दंना मा दं नुहुरानो माने दानि जा एसे खोन्थाखाबाय दानि एसे खोन्थाखाबाय नोंथांमोननो ओमफ्राय दायो आङो ओमफ्राय थांफिननोसै थांनायनि ओमफ्राय माखासे ओरैजाय दालां सालां बानायदोंनो बेखौबो एसे खोन्थालांसै ओमफ्राय जोंना नै आइयाबो ओंखारबाय आइया जाहैदों माने हाथायाव थांसैनो जों आइजों लोगोसे थांफाखानोसै आरो आफाया दा हारसिंसो थानांसिगोन बायदों दा न' नेग्रा आरो न' रखिया ना माने हारसानि ओमफ्राय आइया नै रेडि जाबायानो गरखियासो जाबाय ओमफ्राय नै आइया रेडि जाबायानो मालाय माने जोंना माने मा जायो बिसोरो सुनिबार हाथाय जायो आरो सुनिबार माने जयरामपुराव हाथाय जायो बेयाव थांसिगोन मा लादोंथाय बेखौ मिथिया आरो साइकेलखौ अबासो गारबोखादों होनना बुंदों दा बे जोंजोंबा बेसे गोजान थाबायलांफागोन बेखौ मिथिला जायखिया थांबासो दे आरो दे आफादे मा थादो दै जों माने ओरैनो फैबाय दै देरदों होननायखाय नायनो फैदोंमोन आरो बेखौनो एसे खोन्थाबाय नोंथांमोननो ओमफ्राय दायो जों थांफिनसै थांफिनावबो एसे माखौबा एसे खोन्थालांसै आङो दहाय आं फैबाय थाबा माने माखासे मानसिफ्रा जाय जायगायाव दालाङा बायदों बे जायगायावहाय मा होनोहाय दालांखौ बानायनो होननानै थांदोंमोन आरो बेखौ एसे खोन्थालांसै नङा होमबा थौदो लोगोफोर बिदिबा आरो थांफाबाय थाबावदोलाय जों थांफाबावनोसै नङा होमबा चेल' जोङो दायो थांफिनसै नै मा साइकेल फानला लायखो हरा थिखोनसै मनाखौ गिलिरबा गिलिर नङा थौ आं बामसै नों फैफानानै जाला खालामबायलै मानसिया थांबाबो फैबाबो आथिं सुलांबाय थानांगौना नोंसिना बेजों बे लामाजों हा माया नुदोंना नै थांबाबो फैबाबो माने आथिं सुलांनाय जायो आरो सिना थोद मानो फैसा लालायनांगौ जाखोनलाय जा 20 थाखा मानो फैसाखौ लानांगौ जाखोनलाय जाम्बालाय नोङो
हलाय मा इनै हलाय गुस्थिया मा जाखो इखौ जानानै खोन्थालाय नै आखौ आंनिया बाजालायबाय आंजों सानसावनो बाम जाखादोलै नोङो उनावनिफ्राय बामला आं नोंखौ बामबाय थायालै नै गिनांगौलै बिसोरना ओइ दालाङाव थाबायनांबाय जाबाय गैला इनि ससेल'खा नै थाबायफिनलायबाय नाखौ अ ना बेसे बुरजा गाखोयो ना बै गानायाव अ आदसा जेला माने नै आइया आंखौ लेंहरखाबाय जेला माने अब्लाथ' सम दंबाय ना बियो औ बैयावनो खायो बैलाय माथो औवा थसे बोरै थाबायलांनांगौ जाखो बैफोरावलाय बैफोराव बोरै बिदि थाबायलांगोन मानसिफ्रा नङा बै जों जेनेबा औवा थसेल' खादों जे बै औवा खानाया अ औ नै हाब्रुआसो जाबायलै थु होद नों मानसि जारलालै फैफानानै आखाइल' गानथ'नांला नै फैबाय नालाय जों एबार सेन्देलखौ लाफिननांगोन ना बानायखौ हेबफिनबायलै बिसोरो गामिनि रायजोफ्रा एसे हेबखोना माखोब्रा एसे रायलायलांसै इसोरजोंहाय दालां बानायग्राफोरजों सेंग्रा गोजाथार नामालै दालां हेबग्राफ्राबो नै माथो मामायसो हाबाब मानि हेबनायदों औवानि हेबाबालाय मा जागोननो हो फंबाय हेबाबा मा जागोननो बाजानाय नंला होमबा हेबना होथारसै रायजोयैनो नामा मावगोन खोमा जाहैबाय माने थांफैनो थाखाय दा नैबेखौ दालां हेबनानै होनो नागिरबाय बे ओमफ्राय दालां बेजों गारिथ' बारजानाय नङा ना गारि बारजानाय जागोन जानो अकल साइकेलनि आरो बाइकफ्रा थांजागोन खोमा ना होथारबाय नै मानसिफ्रा मावग्राफ्रा ओइ नै इयाव हायालै थाबायनो थांनानै माखासे थांनाय आरो फैनाय माखासे नुथाय जितु माने बिसोर गामिनि थासारिनि अबस्था माने दैलां बोथोराव आरो दायो माने नुदोंना बै आंनि उनावहाय बिसोर माने दायो थांलाय फैलाय खालामनो थाखाय सुबिदानि थाखाय आरो बिथांमोना माने औवानि दालां मोनसे हेबनानै होनो नागिरबाय बेखौबो दानि एसे खोन्थाबोबाय आङो नोंथांमोननो बे जाहैबाय खलबारि गामिनि आरो दहायनो एसे खोन्थाखाबाय आङो नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो बेखौथ' आं मिथिला नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा बेनिखायनो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो आं भिडिअखौ बारा गोबाव खालामला बेखिनियावनो आं दोनथ'नोसै मानो होनना बुङोब्ला जायगानि मानसिफ्राथ' फ्राय मिथिखायोआनो मा होनो खलबारि जायगाया माबायदि ओंखायनो नोंथांमोननो बेखौनो खोन्थाबाय आङो नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय थौदो लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो आं दोनथ'नोसै अके बाय